नायदो आरोना जोब्बाय नै थारमाने जोब्बाय माने जोबथ'वाखै दोनथ'बाय आरोना बेखौ गायजोबगोन सेस नै दायो माने गायजोब्बाय बानलु फुलिखौ नै फुरा ओरैनोबो गायबाय सानजानिफ्राय नै ओमफ्राय नायदो नै दायो माने गायजेनबाय आरोना बानलु फुलि नै गायसिमान नायना लादो नै आरो सानाबो बेलासिबाय माने टाइमाबो जाबाय नालाय थांसै आरोना दायो नै थांसै आरोना गायसिमान जोब्बाय दायो ओइ बानलु गायजेनबाय नै बे प्लास्टिकखौ होबाय ओमफ्राय दायो गायखाबाय आरोना नै नै बरिया सासेल' नुखाबायलै नै बानलु गायग्राफ्रा हाजिराफ्रा नै नै सानाबो थांबाथाय थांखायो आरोना फुंफोराव लांफैयो नै आयंआबो नायफैदों एसे जोंना माने बानलु गायनाय एसे ट्रेनिं लाफैदों नायदों नै ओमफ्राय मेनेजारा नंगौथ' आरो ओरैनो खोन्थाहर बेलाय नै माने ट्रेनिं लाफैदों आरोना नै आयंआबो जोंहा मेनेजारा बेनो नै ओमफ्राय दासो लाइन मोनसे गायजेनदों आरोना नै दासो माने गायजेनदों आरोना आंबो माने एसे मावफाबाय ओरैनो आंनाथ' एकबारसो जाहैबाय नालाय नै नै हाजिराफ्रा नायदो बानलु गायनो हाजिरा आलि खोबाय थादों नै सासे गिलथि लाना ओंखारबाय नै माने दसे रेस्ट लासिगोन आरोना एसे हाबाय र' खैसां लाइन जाखोलै 2 3 4 5 6 7 8 9 10 14 लाइन ना 14 लाइन हाजेनबाय ओमफ्राय खोगासिनो दंबायो नै मेनेजारा नै जोंहा मेनेजार नै ओमफ्रायथ' नै खोखांबाय आरोना दसे रेस्ट लासिगोन ओमफ्राय ओरै दङ जोगोनार बागान नै ओइ ससेया गार'ना जुखामनो बिदिबो दं आरोना ससे बिदिनो आरोना नै फुरा सुरु बानलु गायनायनि बेयावल' नङा जेरावबो जादों आरोना जेरावबो बिदि फरमुलाखौ बनायदों ओमफ्राय बैयाव साहा लोंनो लिंलायबाय आरोना साहा लोंनो थांसै गाइस माने साहा लोंनो दसे लिंहरबाय आरोना दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय साहा लोंनो थांसै दायो मा लाबोखो साहा लोंनायावबा बिस्कुटफोर लाबोदों ना मा लाबोदों नायनोसै आरोना गय बागान जाहांबाय नै